फैदो लोगोफोर फैदो बाजाराव दसेखिनि लाइभ माव खैला मैला बाजारावहाय दसेखिनि लाइभ होनाय जाबाय आरोना लोगोफोर फैदो ओरैहाय बेबायदिनो नायलांदोनि आरोना मा औ एसे हगार हरनोसैलाय ओमफ्राय नैबेहाय लादु लयन फानग्रा आरोना नै बेबायदि मोजां मोजां भाजा माबा बुनिया भाजा बेबायदि होयो आरोना नै बिदि सुयो आरोना ओमफ्राय नैबेबो आरो औ खनजानो नाङालै बारा ने नैबेनो बिदि सुनानै फानो बेबायदि सुनानै फानो आरोना नै मेथाइखौबो सुनानै फानो आरोना दा ओरैजायबो ओमफ्राय बेबायदि आरोना ओमफ्राय लोगोसे ओरैहाय नै ओरैजायबो आरोना दा नै बेवहाय दख'ना बर' दख'ना बर' दख'ना आरोना जाब्रा आरोना ओरैहायनो दख'ना लादो आरो जिरायानो नै ओरैहाय दा बेनो माबायदि ड्रेसा थोगोन एफा गिदिर मोदोम बेबायदि आरोना दख'ना सेलायलायदों बर' दख'ना सेलायलायदो आरोना ओमफ्राय दा बेबायदि नै मालिकना बेबो सासे हेल' ओइ नै बर' दख'ना सेथारलायखादों नै नोंसोर हौवाफोरनि लंपेन्ट लाबोआ हौवाफोरनि लंपेन्ट लाबोनांगौरा हौवाफोरनि लंपेन्टबो ओमफ्राय दा ओरैहायबो नै खैला मैला बाजार खैला मैला मा लाखो बा दुन्दिया मैगं माबा मैगं आरो गोथाव ओमफ्राय ओरैजाय नै फंबाय फैलावा नै खुनुरोखोमसो बासायबाय बेस्रा सोरगोआव थांहां जाबायमोन थांखांफिनबाय धयनबाद फंबाय देसाव थांब्लाथ' सेस जाबायमोन ओमफ्राय जोंहा आदाबो दङ नै सस्रमा अला आदा नै बेबायदि औ ओमफ्राय दा लोगोसे ओरैजायबो बाजार नै बाजाराव अरिजिनालि
फैदा ओरै बाजार थाबाय ओमफ्राय ओरैबो बाजार थाबाय फैदा खैला मैला बाजार दै इयो खैला मैला बाजार ओरैजाय फैबाय नै ओमफ्राय माथो एसकेयालाय माथो होदलाबायखो लाइट मासो नुग्रा जाबाय नोङो महायनो खुरखुमा लांजोबखो फैदो दे बयबो मैगं दखान माबा माबि दखानसो आरो नै ओरैबो मैगं दखान दै ओरैबो मैगं दखान नै हांसोनि दंखायो हांसोनि लाया आरो मैगं दखान ओमफ्राय नैबेयाव बैग्रि दखान मा ओरैबो नै दिंखिया मैगं बिराद मोजां नंगौ ए ओमफ्राय ओरै फानदों नै मैगं गोथां मोनो आरोना फानदों नै ओमफ्राय ओरै आंखौहाय सकाव नुदों औ बिदिनो बेरायलाबायो सम औ दे ओरैजायनो स्पेसियेल मैगं जानोबा स्पेसियेल मैगं जानोबा नैबेजों फैनांगौ आरोना खैला मैला बाजार गेजेरावहाय मैगं लाफाफोर स्पेसियेल जानोब्ला नैबेजोंहाय फैनांगौ खैला मैलायावहाय बाजार गेजेराव हरै साहाथिंजाय एसे मेडिसिन अला मैगं मोनजायो ओमफ्राय नै बेजों लाबोलाय स्पेसियेल माने नन मेडिसिन एकदम गैयि मोनजागोन आरोना नै बिराद मोजां नै आयौ बैग्रिया माथो एफा गिदिर जाखोलाय ओमफ्राय ओरैजाय नै बिराद मोजां मैगं जानो गोसोब्ला खैला मैला बाजाराव बे गेजेरावसो फैनांगौ गेजेरावहाय मुलि गैयै मैगंफोरखौ नैबाव मोनजागोन आरोना नै ओमफ्राय साहाब्ला एसे मुलि होनाय हासारफोरनि मैगं मोनजागोन नै आलुफ्रा स्पेसियेल आरोना नै ओमफ्राय नै माबा माबि बेगरबो फानो ओमफ्राय बिदि ओरैजाय नै मैगंफ्रा स्पेसियेल मोनजागोन ओमफ्राय ओरैहाय नै आलुफ्रा नै बिराद मोजां मैगंफोर मोनजागोन आरो ओमफ्राय गोथाव जाग्रा लोंग्रा जानो गोसोब्ला नैबेबायदि साहा दखानावसो हाबनांगौ गोथाव स्पेसियेल माबा सावनाय आखाइजों दानाय आरि मा आखाइजों सौनाय माबा माबि जानोब्ला नैबाव माइब्रानि सिथाव ओमफ्राय गोथाव ओमफ्राय नैबे बाजैयानो मालिकआ नै बे बाजैयानो नै थाव गोथां सेरखो ना मा दावदै एवनो नागिरखो दावदै ओमफ्राय नै बेवहाय नायदो नै स्पेसियेल मैगङा माबाया बेनोसै पियाजि स्पेसियेल लगायगोदान साव गोदान मोनजागोन आरो बेवहाय ओमफ्राय बाजै गायदेनो दिनैहाय दखान होआखै बावसो जिरायबाय थाबाय नै ओमफ्राय आदै मा लांफैदों बाजार खरस आस्सा ओमफ्राय नै बैग्रि लाबाय आदैया बे बैग्रिफ्रा न'आव गायलाबो जायोनो सोरनिबा जोंनावथ' जाया ओमफ्राय ओरै आदैमोन नै ओमफ्राय नैबे आदा नै ओमफ्राय ओरैहाय बाजैमोन दङ नै ओमफ्राय ओरै जागासिनो दङ नै फंबायाबो नै दाउ लाबाय बरिया मानिमुनि एकदम स्पेसियेल मैगंजोंहाय होख्लायसिगोन आरोना लकेल ओमफ्राय बेवाइफ्रा नै बेनो
ओमफ्राय ओरै आदामोन दङ नै मा जाखो आदालाय बहा गोसो होना जादों आस्सा औ नै आदामोन दे ओरैहाय बेबायदिनो मोनजागोन आरो लोगोफोर बिराद गोथाव गोथाव स्पेसियेलफोर मैगंफोर मोनजायो नै बा ओरैजाय बेबायदिनो खैला मैला दखान बाजारावहाय फैनो हागोन बा हौरैहाय मा लाखो फंबाय हा मा नै लाखो न' लुगोन बियो आंनि ए ओमफ्राय मिस्ट्रि ने मिस्थ्रि आस्सा बेजोंनो रायज्लायगासिनो औ दे औ दे नोंनाव दखानाव औ बैजों होनायनि औ दे औ ओमफ्राय ओरैजाय नै बरिया स्पेसियेल बैग्रि फिथाइ ओमफ्राय फानग्राया सोर नै आब' ओमफ्राय ओरैजाय नै बैग्रि फिथाइ बिराद मोजां ओमफ्राय नैबे मा होनोथाय बे माबा अल कफि मानिमुनि ओमफ्राय मानिमुनि लाफा लाफा ओमफ्राय दुन्दिया दाहायनो नुनांगौ आंनिथ' नुगासिनो दंखायो लायबोदों लोगो आरोखि औरा सिगां ना मा ओमफ्राय मानोथो बिदि लाइभ होनायावलाय बिदि फन बुबाय थानांगौ जाखो आनजाद नायथारखायोलै सयथिबो ओमफ्राय बेबायदिनो आरोना नै ओमफ्राय नै आंनि बिबोनांफ्रा नै बिबोनाङा नै ओमफ्राय ओरैजाय माबाबाय ओमफ्राय बेवहाय बिराद दामि माबाफोर दङ आरोना ओमफ्राय साहा दखानावहाय लोंगासिनो दं नै नानि मोना ओरै नावसा नानि नै साहा लोंदों ओरैजाय नै ओमफ्राय बेबायदिनो आरोना लाइफआवहाय बिराद दामि जाबाय ओमफ्राय ओरैजाय रावबोखौनो होआ फैदो लाइफआव बेबायदि ब्र' नै बे जाहैबाय कम्पिउटार सौग्रा नै कम्पिउटार होदों आरोना माबा माबि पासपर्ट माबा माबि बानायनोला नैबेनाव फै नामा बेनो जादों जाहैबाय ब्र मेलेम नार्जारि बेनाव होफैनो हागोन आरो नै दाम खमनि मोनो होनबावदोंरा औ खम दामि मोनो बानायनायाव थाइबाल' लाखायोदां गांसेयाव बारा लाया ओमफ्राय नै नानि मोनाबो बानायगासिनो दं नै कास्ट'मारफ्रा मा बानायगोन दंफां गायनायनि फट' सेलेफे हेलेफेनि दंफां गायनायनि फट' ओमफ्राय नै ओरै ना बाबुमोन थागासिनो दं नै बे नानिखौ आं सिनायाखै दा खेबसे नै बेखौहाय सिनायाखै बेलाय नै आगै गोरलैनि पासपर्ट दिहुनजेनबाय नै जोंहा मेलेम फंबाया ओमफ्राय दा ओरैजाय नै दामि कोरि आसारा मा फंबाय ओमफ्राय औ माबा लाइभ होदों ओमफ्राय नैबे लकेल आलु मोनगोन फिसा फिसानो नै खावनै थुब्ला होना भाजा एवनो गोथाव ओमफ्राय दा ओरैजाय नै बे साहा दखान ओमफ्राय ओरैबो जागासिनो नै ओरै बिराद मोजां खायद'फोर मोनजागोन आरो नै मालदारा ओरैसो नै माथो देहोजोबबाय नोङो बिदि आंखौ नैबे आदा नै ओमफ्राय माबा साहा लोंनाय दोनो सिंग्रा जासिगोन जोंनि आदाया ओमफ्राय ओरै नैबेथ' फंबायसो
जानानै देखायहरा ओमफ्राय ओरैजाय जोङो ब्रमन दङ नै सानैजों खाखुमाबायगासिनो दङ आंखौहाय फैसा गैयिफोरजों लोंना जाखानो जे फैसा दङना फैसा गोनांजोंसो लोगो लायो नै मालाय फैसा गोनांजोंसो फैसा दं फैसा गैया मा जाखो नोंसोरलाय औरा दङ साल' लोंनो जानोसै लाबोदोरा माया लाबोदो दोननोसै लाइटखौ दै लोगोफोर जा लाइटखौ दोनथ'नोसै आं दे सिंग्रासो माबा गैया मिथिया सा लोंदों आरो ज' लोगो मोनलायदों बाजारावहाय 잠깐 말 앞서 가네. 맞아. 잠시만요. 하? 살짝 안 봐봐요. thấy आंखौ जालाय सिंग्राखौ नायहाब जानो दाखौ सिंग्राखौ नै लोगोफोर नायसै दावदैखौ लाबो दे मोनसे चुपचाप बैठो चुपचाप खाओ चुपचाप पियो चुपचाप निकालो कोई किसी को बोलने से जरूरत नहीं समझा जाग्रा